जुदि नोङो सासे इउटुबारब्ला नोङो जितु नोंनि इउटुबनि थाम्बनेल बेखौ क्रिएट खालामनो रोंथारनांगोन जेब्लासिम नोङो इउटुबाव थाम्बनेल क्रिएट खालामनो रोङा अब्लासिम नोंनियाव भिउसआ फैनाय नङा आरोखि। भिउसआ फैनाय नङा माने बेनो नोंनि साबस्क्राइबार बेसखौ लानानै नोंनियाव भिउसआ फैनाय नङा ना। बेनिखायनो नोंथांमोना जितु थाम्बनेल बेखौ क्रिएट खालामनो रोंनाया गोबां इम्परटेन्ट आरो जितु नोंनि कन्टेन्ट बा नोंनि भिडिअ'आव थाम्बनेल बानायनो रोंथारनांगोन। नोंनि जितु कन्टेन्ट नोंनि भिडिअ'आवहाय जुदि नोङो थाम्बनेलखौनो जानला मेनला होना होयोब्ला नोंनियाव अभियासलि भिउसआ फैखानाय नङा। मानो होनब्ला नोंनि भिडिअ'नि कन्टेन्टनि जितु नोङो कन्टेन्टखौ लानानै जुदि नोङो थाम्बनेलाव लिरना होनो हायाब्ला माने बेस्ट थाम्बनेल नोङो बानायनो रोङाबाथाय माबेसे भिउसआ फैगोन। बेनिखायनो थाम्बनेल बानायनो रोंनाया जोंनि थाखाय गोबां इम्परटेन्ट बा गोबां गोनांथि ना। आरो लोगोसे बेनिफ्रायनो इमप्रेसन आरो लोगोसे अडियेन्स एटेनसन गोबां बेनिफ्रायनो भिउसबो मोननो हायो। बेनिखायनो थाम्बनेलखौ नोंथांमोना HD बानायनो हानांगोन आरोखि ना। बेनिखायनो आं जितु दिनैनि भिडिअ'खौ बेखौ लाना फैदों। थ' बिदिब्ला भिडिअ'खौ जागायनोसै लोगोफोर। आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। बिदिब्ला आं भिडिअ'खौ जागायनोसै लोगोफोर। आंनि पिक्सेल एपआव थांसै माने पिक्सेल एपनि जे आं जितु थाम्बनेल बेखौ क्रिएट खालामगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय था ना। भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालामना हो, शेयार खालामना हो। भिडिअ दिनसो जुदि गोदान नुसनबाय दंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। खायसेफोरा भिडिअ'खौ नायनानैल' थायो साबस्क्राइब खालामना होआ। बेनिखायनो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना। जुदि दासिमबो नोंथांमोना पिक्सेल एपखौ माने इनस्टल खालामना लायाखैबा इनस्टल खालामना लाबानो जाबाय। गोबां हेल्पफुल बा इम्परटेन्ट आरोना बे एप्सआ माने पिक्सेल एपनि जोहै माने HD बा कुवालिटि गोनां माने पिक्सारखौ सेभ खालामनो हायो ना। बेनिफ्राय नियाव 3 डट नुदों 3 डटआव क्लिक खालामनानै इमेज साइजआव क्लिक खालाम। बेनिफ्राय कास्टम ना कास्टमाव क्लिक खालामनानै इउटुब थाम्बनेल मानोना जोङो जितु थाम्बनेल बा इमेज खालामनो नागिरदों बेयो इउटुबनि थाखाय थाम्बनेल बानायनो नागिरदों। बेनिखायनो इउटुब थाम्बनेल होबानो जाबाय। माने गुबुन जुदि नोङो एप्स इउज खालामबाथाय बेफोरबायसा रेकमेन्ड खालामनाय नङा बा बेफोरबायसा अपसना फैनाय नङा। मानो होनब्ला जुदि जोङो इउटुबाव थाम्बनेल होनोब्लाथाय मबा गिदिर मबा फिसा मबा लावफं लाइक एक्सेट्रा माने बेफोरबायसा प्रब्लेम फेस खालामनांगौबो जानो हायो। बेनिखायनो बे जितु पिक्सेल एपखौ नोंथांमोना इउज खालामनो थाखाय इनस्टल खालामना लाबानो जाबाय। बेनिफ्राय इउटुब थाम्बनेल खालामनानै आं दान होनानैसो अके होना होबाय आङो। बेनिफ्राय कालार ना कालारखौ नोङो चुज खालामना लादो माबेसा कालार दोननो। कालारखौ बेफोरबायसा चुज खालाम नोंनि जितु टेक्स्ट नोंनि जितु फन्ट स्टाइल बेफोरजों माने एसे कालारिं आरो ना कालारिं चुज खालामबानो जाबाय। नोंथांमोना आं देखायलांबाय दङ। बेनिफ्राय नियाव मोनसेल' कालारबो चुज खालामनो हागोन। नै कालार खालामबा बेनिफ्राय नियाव ग्रेडियेन्टआव नोङो मोननै मोनथाम कालार चुज खालामनो हायो। माने खावसे गोजा ना खावसे गोजा ओमफ्राय खावसेखौ निजा मा गुफुर ना जेनेबा गुफुर दोनसै आङो। ग्रेडियेन्ट ना बेयाव प्लासाव होदो। बेनिफ्राय जेनेबा नैजा आङो मा दोनसै गोजा ना गोजा दोनसै आङो। हमना लाबाय आं गोजा दोनसै। बेनिफ्राय नैयाव मा दोनसै आङो नियाव ओरै क्लिक खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय इयाव आङो निला दोनसै ना नै निला ना। बेफोरबायसा नोंथांमोना माने नोंथांनि जितु थाम्बनेलाव बेफोरबायसा चुजबो खालामनो हायो आरोखि ना। नैफोरबायसा नै मोननै मोनथाम आङो जास्ट एगजाम्पोल हिसाबै नोंथांमोननो आं खायमा लानि खायमा माने कालारखौ माने एसे कालारफुल लाबानो जाबाय जाहाथे नोंनि जितु थाम्बनेल बेयो नुनायाव एसे मोजां नुयोना। निलाखौनो लानोसै आं एसे निला लानोसै। निला जाबाय माथो ना निलाखौनो लाखादोंमोन आङो। बेनिफ्राय बेयाव एसे खायमाहां लानोसै आङो एसे मोजां नुनाय रखम ना। बेयो माने कालारिं जाबाय आरो ना आंनिया जितु थाम्बनेलनि कालारा बेयो कालारफुल जाबाय एसे। बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नैयाव शेप नुदों ना नैयाव गेजेराव फैबा शेपआव होदो। बेयाव नैयाव राइट साइडआव होदो। नैखौ एसेबो ओरैबो खालामनो हागोन एख' नङा बेयो। बेनिफ्राय नैयाव गाहायाव नोंथांमोना नुगोन नैयाव इराजार नुदों ना इराजार माने नोंथांमोना मिथिखायो खोमोरनाय ना बर'आव खोमोरनाय। बेनिफ्राय नैयाव नुदों नै सिन नुदों ना नैयाव टपापाहाय बेफोरबायसा। बेनिफ्राय नैयाव नोंनि जितु आसिजों लिरना हो आरोना थिखाङा मुवा बेफोरबायसा लिरना हो आरोना फिसा फिसाहाय। बेनिफ्राय लिरनानै आखाइखौ थिखाङा मुवा ओरै गोजौखैजा ओरै लाना थाङा आरोना थिखाङालासिनो। थिखांबाबो नै टपापा थानायाव ओरै लाफिनबानो जायो आरोना। बेनिफ्राय नैयाव नुदों नै सानजाब नुदों ना मोननै नै मोनसेयाव होबानो जाबाय। बेनिफ्राय राइट साइड होबानो जाबाय। बेनिफ्राय बेखौ ओरै खालामदो। बेखौ ओरै एसे बोना हो आरोना एसे प्रफेसनेल नुनाय बायसा। बेनिफ्राय बेखौ नांजाब होदो। बेफोरबायसा जागोन आरोना बेखौ एसे ओरै खालामना हो एसे मोजां नुनाय रखम बेफोरबायसा। बेखौ नोङो कालारखौ सोलायनोबा हागोन। नैयाव गाहायाव नुगोन नोंथांमोना कालार ना नैयाव कालार नुदो नै। जुदि नों कालारखौ सोलायनोबा नैफोरबायसा कालारबो लानो हागोन ग्रेडियेन्टबो लानो हागोन नैफोरबायसा नै। जेबो आं कालार लाया बेखौ गुफुरानो दोनथ'गोन आरोना वाइटहायनो। बेनिफ्राय बेयाव शेडआव होनानै एसे जाहाथे एसे प्रफेसनेल जायोना। शेडआव होनानैसै नै ना शेडआव जाबायना।
बिनिफ्राय इनार साइडआवबो होनो हायो होयोब्लाना इनार साइडआव माने सायाव फैगोन आरोखि सायाया ना दहायनो सिङाव मोनसे सिङाव जायो दहायनो शेड'आव होबाथाय सिङाव जायोना बेनिफ्राय नैखौ लक खालामना दोनथ'नोसै जाहाथे लोर सोर जायाना बेनिफ्राय इमेज लाबोनोसै फट' माने गावनि फट'खौ लाबोनोसै आरोना आं आंनि फट'खौ लाबोनोसै नोंथांमोनाबो गावनि फट'खौ लाबोबानो जाबाय माबायसा एडिट खालामनो गोसो ना बेनिफ्राय आङो पिक्साराव लानोसै पिक्साराव लाबोनोसै आं मोनसे बेनिफ्राय आङो नैखौ लाबोथ'नोसै माने बेखौ लाबोबाय आङो ना बेखौ बेयाव लाबोबाय लाबोनानै बेखौ बेयाव होना होनोसै बेखौबो आं लक मारना दोनथ'नोसै दायो शेड'फोरखौ दायो होसिगोन आरोना बेनिफ्राय बेयाव आङो जितु टेक्स्ट लिरनोसै बेयाव एआव होदो बेनिफ्राय नैयाव टेक्स्टआव होदो बेयाव टेक्स्ट लिरना होनोसै आङो इउटुब हायोबा नोंथांमोना केपिटेल लेटारजों लिरनो नाजाना जेमानखिनि केपिटेल लेटार बा केपिटेल लेटारजों लिराबाबो एसे फन्ट स्टाइलफोरखौ एसे गेदेर होबानो जाबाय जाहाथे नोंनि थाम्बनेलाव नायनानै सिनायनो हायो नोंनि भिउवार्स नोंनि अडियेन्सफोरा ना बेनिफ्राय इउटुब ना इउटुब जाबाय इउटुब जाबाय ना बेनिफ्राय फन्ट स्टाइलखौ एसे बेलेग खालामना लानोसै जाहाथे नोंनाव एसे समायना नुयोना बेफोरबायसा आरोना बेफोरबायसा खालामना लानोसै आङो फन्ट स्टाइलखौहाय बेनिफ्राय बेयाव कालार नांगौना कालारखौ मोजांखौ होना लाबानो जाबाय बासिनानै इउटुब आं बांसिन ग्रिनखौ नुयो नोंथांमोना माने नुखाबायानो थायोना आं माबायसा इउज खालामो बेनिफ्राय शेड'आव होनांगो जाहाथे प्रफेसनेल जायोना शेड'आव ना इउटुब बेनिफ्राय इउटुबखौ आं लक मारना दोनथ'नोसै लोरसो जायो रखम बेनिफ्राय टेक्स्टआव थुफिनसै थाम्बनेल ना थाम्बनेल THUMN थाम्बनेल फैखादो बेनिफ्राय नैयाव बेखौ दोनथ'नोदे आङो सेभ लाना फैनि आगोलावनो मोजां नुनाय रखम सेभ ना बेकग्राउन्ड इउज खालामबा बेकग्राउन्ड इउज खालामनो हायो बेनिफ्राय आं सेभ लाना फैनोसै बेफोरबायसा आं सेभखौ लाना फैबाय आरोखि ना नैयाव थाम्बनेलाव नै फर एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोननो देखायना होनि ना बेयाव जुदि नोङो नैयाव मा खालामनो हायो बेकग्राउन्डआव नैयाव नैफोरबायसा होनो हायो आरोना होनबा नैफोरबायसा आङो जास्ट सेभजों दिनै इउज खालामनानै नोंथांमोननो देखायनानै माने आंबो बांसिन सेभखौ इउज खालामा अब्लाबो नोंथांमोन आं दिनै देखायनि सेभ इउज खालामबाथाय माबायसा नुनो हायो बा माबायसा जायोना बेनिफ्राय बेखौ संखौ निजा लाना फैनोसै आं ओजों लानांगोन स्टाइल नुगोन ना अब्लाथाय बेनिफ्राय बेखौ मा खालामनोसै आङो बेक खालामनोसै माने जितु फट'नि गाहायाव माने फट'नि उनाव दोनसै आरोना बेखौ टु बेक ना बेकआव थाहैबाय नै उनाव थाहैबाय बेनिफ्राय नै बेखौ लक मारना दोनथ'नोसै आङो थाम्बनेल ना सरि थाम्बनेल नङा नैसो जागोन थाम्बनेला बेखौ दा जों थाम्बनेलखौ बेयाव लाबोनोसै ना थाम्बनेलखौ बेयाव लाबोबाय बेनिफ्राय दा जोङो कालार चुज खालामनांसिगोन कालार जोङो माबायसा दोनो ना कालारखौ बेफोरबायसा दोनबाबो मोजां नुदों माथो ना बेखौनो दोनसै कालारखौ बेनिफ्राय फन्ट स्टाइलखौ सोलायना होनोसै मोजां नुदोंथ' ना थाम्बनेल ना मोजां नुदोंथ' नैखौ बेनिफ्राय इसे बेयावबो माबा होना होनोसै शेड'आव होना होनोसै मोजां नुनाय रखम इनार शेड'आव होनांगोन बेयाव नै मोनसे गाहाय उननियाव शेड'आव होना होनोसै बेनिफ्राय होना लानोसै बेखौ सेभ ना सेभआव नैयाव इसे रेप बोना होनोसै बेनिफ्राय बेयावबो शेड'आव होना होनोसै प्रफेसनेल नुनाय बायसा ना बेनिफ्राय शेड'आव होना होनोसै इनार शेड'आव होनांगोन साखैजा नोङो जुदि कालारखौ गुबुनबो खालामनो हायो शेड'खौ होनोबा कालारखौ नै आं गुबुन खालामना लानोसै शेड'खौ एसे मोजां नुनाय बायसा ना इउटुब थाम्बनेल माबोरै बानायो बेखौ ल' खालामना दोनसै जोंनिया जाबाय माने सेभआबो जाबाय ना थाम्बनेलाबो जाबाय बेनिफ्राय बानायनि फैनो आङो बानायनि फै ना बर'निनो होनसै आङो बानायनि फै ना बानायनि इयाव मा थांखो इयाव बानायनि नङा बानायनि फै ओइ महर बानायनि फै ओइ महर बानायनि फै ना बेयाव बानायनि फै जाबाय बेखौ आं कालारखौ चुज खालामना लानोसै मोनसे एसे समायना नायनानै ना गोसोमबा जानाय नङा रेडबा मा जागोन रेडबा जानाय नङा येल्ल' होनांगोन आं येल्ल' होबा मोजांसिन जागोन नोंथांमोना नोंथांनि जितु भिडिअ'आव जितु कन्टेन्ट जानानै थाम्बनेलखौ बानायनानै नोंनि
कन्टेन्टजों रिलेटेड बानायबानो जाबाय लोगोसे इमेजजों लोगोसे फन्ट स्टाइल बा कालारिं बेफोरखौ मेच खालामबानो जाबाय अब्लाथाय मोजांसिन जायो आरोखि ना बेनिफ्राय आङो फन्ट स्टाइलखौहाय एसे गेदेरसा चुज खालामना लानोसै जाहाथे मोजां नुयोना बेनिफ्राय बेयाव बिदि खालामबाय आङो बानायनिफ्राय जाबाय बेयावबो गोसोम होनानै माने शेड' मोजां नुनाय रखम शेड' होबाय बेनिफ्राय नैयाव 3D टेक्स्ट ना 3D बानायनो हायो 3D बानायनो गोसोब्ला ना बेफोरबायसा ना बेफोरबायसा 3D बानाय खायसेफोरा बानायो जुदि बानायनो गोसोब्ला नोंथाङाबो बानायनो हागोन ना 3D बानायनानै आं नोंथांमोननो देखायनोसै ना 3Dखौनो बानायनोसै आङो बेनिफ्राय नैयाव मा खालामनो हागोन मोनसे दंबायो अप्सन 3D रटेट माने रटेसन खालामनाय ना बेफोरबायसा खालामनो हागोन आरोखि खालामब्ला नै ना 3D नुबायना पुरा 3D नुखाबाय नै बिनिफ्राय आरो नैखौ नै बेफोरबायसा खालामनो हागोन जुदि नोंथाङा खालामनो गोसोब्ला ना नै ना बेफोरबायसानो दोननोसै आङो ना बेनिफ्राय नोंथांमोना नैयाव 3D शेडआव बेखौबो गाहायाव सिन होनो हायो आरो ना होबाथाय नैफोरबायसा ना होनोब्ला होनो हायो मोजां नुयो आरो ना बेनिफ्राय आङो बेग होना होनि अब्लाथाय एसे सिङाव थांगोन आरो ना बेनिफ्राय इउटुबबो जाखाबाय बेनिफ्राय आङो थाम्बनेलाबो जाखाबाय बेनिफ्राय आं बेखौ लक मारना दाथ'नोसै बेनिफ्राय आङो मा लाना फैनोसै मोनसे इउटुब लग' लाना फैनोसै जाहाथे प्रफेसनेल नुयो जितु आंनि भिडिअआ इउटुबनि थाखाय होननानै सिनायनानै हायोबा सिनायना मोनो आंनि जितु भिउवार्सफोरा ना बेनिफ्राय इउटुब लग'खौ लाना फैनोसै आङो बेयाव क्लिक खालामबाय बेयाव दोनसै आङो इउटुब लग'खौ बेनिफ्राय बेखौबो शेड' खालामना हो मोजां नुगोन ना शेड' खालामबाथाय बेनिफ्राय नैयाव नै कालारखौ सोलायनोबा हायो नै बेफोरबायसा नैयाव शेड' कालारखौ सोलायना होनोबा होनो हायो नै बेफोरबायसा ना नोंनि गोसो आरो ना नोङो जुदि शेड'खौ कालारखौ सोलायना होनोब्ला सोलायनो हागोन बेनिफ्राय कपि खालामसै मोननै खालामना होनोसै बेनिफ्राय नैयाव फिसा खालामना होनोसै आरो ना बिमा फिसा रखम बेखौ कपि खालामबावनानै आङो मा खालामसै गाहायाव लाना फैनोसै ओमफ्राय गाहायाव लांदां जायगा रखम दं नालाय कपि खालामनानै नैयाव लाना फैनोसै ना बेनिफ्राय जितु शेप बेखौ एसे सायाव लांना होनि एसे गाहायद्रायाव जादों ना मोजां नुगोन अब्लाथाय बेनिफ्राय बेफोरखौ लक मारना लानोसै बेनिफ्राय बेखौ लक मारनोसै बेनिफ्राय थाम्बनेलखौबो एसे सायाव लाना होनोसै गेजेराव मिडिलाव लाना होनोसै ना जाबाय नोंथांमोना बेनिफ्राय इमेजआल'सो थाबाय दा इमेजखौ जोङो मा खालामसै दा जितु शेड' बेखौ होना होनोसै आरो ना मिलायनानै शेड'खौ होना होनोसै जुदि ओरै खालामनानै नैयाव नै ओजाबलांनो हायो जुदि ओरै लांबा ओरैबो लांनो हागोन ओरै लांना दोननोसै आङो नोंथांमोननो जाहाथे मोजां नुनाय रखम ना बेनिफ्राय नैयाव नै बेखौबो बारायनोबो हायो बा नै लांनोबो लाबलायबो खालामनो हायो ना बेखौ बेयाव होनोसै बेनिफ्राय बेयाव कालार फिल्टार कालारबो खालामनो हागोन सेचुरेसन बेनिफ्राय नैयाव नै बेफोरबायसा आरो ना बेयाव ब्राइटनेस होनो हागोन नै बेफोरबायसा आरो ना जाबाय जितु जोंनि थाम्बनेल बेयो जाबाय आरो ना नोंथांमोना जितु भिडिअखौ नायनानै माबेसेबांखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे इउटुबाव गोदानबा साबसक्राइब खालामना होब्लानो जाबाय गोबाङानो भिडिअखौ नायोबा साबसक्राइब खालामना हो अननानै प्लिज अननानै साबसक्राइब खालामना हो भिडिअ एसेबाबो हेल्पफुल जादोंब्ला रोंनो हादोंब्ला ना बेयाव सेचुरेसन खालामबा खालामनो हागोन उननि बेकग्राउन्ड ना बेखौ खालामबा खालामनो हागोन नैफोरबायसा नै बेयाव खालामबाय ओमफ्राय कन्ट्रेक्टआवबो बेफोरबायसा खालामबा खालामनो हायो आरोखि ना नै दिखिया नोंथांमोननो सिम्पलि देखायबाय आरो ना जितु थाम्बनेल जोङो थाम्बनेलखौहाय आङो माबायसा क्रियेट खालामो बेखौ आं नोंथांमोननो देखायबाय ना आङो प्रफेसनेलि थाम्बनेलखौथ' बानायनानै नोंथांमोननो देखायनायासै मानो होनबा गोबां टाइम लायो जितु थाम्बनेल बानायनोबा गोबां टाइम लायो आं नोंथांमोननो खोन्थाखादों बेनिखायनो आं नोंथांमोननो सिम्पलि थाम्बनेलखौ माबायसा इउज खालामनांगौ बबेयाव शेड' थायो बबेयाव फन्ट स्टाइल थायो बबेयाव कालार थायो बेफोरखौ आं नोंथांमोननो A to Z नोंथांमोननो खोन्थाखाबाय नोंथांमोनहा बेफोरबायसा इउज खालामनानै नोंथांनि थाम्बनेलखौ क्रियेट खालामनो हागोन ना बिदिब्ला चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला माने भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो ना बेनिफ्राय नैयाव नुदोंना बेयाव सेभ एज नुदोंना सेभ एजआव होनानै सेभ एज इमेज नुदोंना बेयाव कास्टम नुदोंना कास्टमनि गाहायाव आल्ट्रा नुदोंना आल्ट्रायाव होनानै सेभ टु गेलारि होना लादो रिडारिं इमेज ना बेयाव एसे टाइम लायो नाय बेफोरबायसा बेनिफ्राय इमेज सेभ नुदोंना नै गाहायाव बेनिफ्राय इमेजआ सेभ जाबाय नोंनि जितु क्वालिटि बे क्वालिटिया गोबां माने HD आरो ना फुल HD बेयो जेबो क्वालिटिया जेबो गावस्राया ना जुम खालामबो गावस्राया अब्लाथाय नोंनि भिउवार्सफोरा नोंनि जितु अडियेन्स बिसोर माने नोंनि थाम्बनेलखौ नायबाथाय नोंनि थाम्बनेलखौ मोजां नुयोब्लाथाय बिसोरो नोंनि जितु कन्टेन्ट नोंनि भिडिअजोंहाय रिलेटेड नोंनि जितु भिडिअखौ बेखौ नायसिगोन आरो ना जेब्लायबो आरो नोंनि जितु रिलेटेड नोंनि कन्टेन्टजों रिलेटेड थाम्बनेलखौ बानायबानो जाबाय क्लिक बेटफोर इमान इदि इउज खालामब्लाबो एफा एनै खालाम इमान
बेसिकलि माबा नाङा ना क्लिकबेटखौ इउज खालामनाङा अब्लाथाय माने भिउस फैनाया खम जायो आरोना बेनिखायनो जेमान हायो कालारिं खालामबानो जाबाय थाम्बनेलखौ ना आरो लोगोसे जायफोरा दासिमबो इउटुबाव भिडिअखौ माबेसे आपल'ड नांगौ आरो लोगोसे टाइटेल डिसक्रिपसन माबेसे लिरनांगौ दासिमबो जुदि रोङाखैबा नैबे भिडिअआव थांनानै क्लिक खालामनानै भिडिअखौ नायबानो नोंथांमोना बुजिनो हागोन बा रोंनो हागोन आरोना थ' बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोरना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आरोना